रायज्लायबाय दं बियो एसेबां गोबाव सिगांथ' बिदि बिजि थाबाय थायामोन माथो बियो आयै दैमालुनि फना मानोबा सानफ्रोमबो बिजिल' खोन्थाग्रा जाबाय सानसेबो कल खालामनानै मोनला आं मा जादोंथाय माब्लाबा गाव हरब्लाल'सो रायलायनो मोनो आं बिबा मा जादों मोनथिया आयै सिगांथ' बिदि नङामोन आं सानसे कल खालामाब्लानो रागासो जायोमोन बियो दालाय बोरै मोनथिनो आइ गोजानाव थानाय मानसि मेगनजों नुवा खोमाजोंल' खोनायो आंनावबोथ' कल खालामिया गोबावानो जाबाय आंनोबोथ' माब्लाबा हरो माब्लाबा हरा माब्लाबा हरब्लाबो दसेल'सो रायज्लायो बियो न'खरनि मोजां गाज्रिखौनो रायज्लायनो मोना सिगांथ' बिदि नङामोन माथो बियो आंनावबो गले गले फन हरबाय थायोमोन ना नोंसो माब्लाबा बिनि गोसोआव दुखु मोननाय खोथाफोर बुंदोंमोन नामा आइ सना बुङाखै आयै आं बिनि गोसोखौ मानो दुखु होनो आयै दे जाबाय दे दा गावनो नुयोब्ला हरखागोन बियो थां आइ नै भाजाखौ एवहैदो थां नै आं बासिखांबाय थां आइ थां दैदेनाबो बहाबा खेला गेलेनो थाङोनो ओंखामफोर एसे जालांगोन खोमा थां नों थाबैनो एवहैदो दे आयै आयै आं ओंखामखौ जालांलायला दे साहाखौनो खापसे फुदुंनानै लाबोबावदो लोंनानै थांसै आं साहा हामानोथो ओंखाम जायालासिनो थांनांगौ जाखोनो ओंखामानो मोनखाबायमोन ना भाजाल'सो एवनांगौ जालांब्लानो जायोना थोद जाम्बि ओंखाम जायोब्ला मोदोमा गिलिर जायो जाम्बि दा ओंखाम जानानै थांब्ला आं खारनोसो हानाय नङा ए बिदिसो आं मिथिलाय लांलाहाय बिदिब्लालाय नोमबासेखौ खोन्थाहरदो आरो साहाखौ फुदुंनो बाजै बाजै साहाखौनो खापसे फुदुंनानै लाबोबावदोलै दिनै ओंखाम जालांलायला आङो र' बिदिब्ला फुदुंनि आं दानो जागोन दसे नेथ' खर' दुं दुं मोनलायनाय बिखा जम जम मोनलायनाय लाइजाम फैदों आंनाव मैया फुङाव लाइजामाव लिरदोंमोन आदा नै आगै साहाया लोंदो जाम्बाया आगै नोंहाबो गुफुर गावदां सासे समायना आगै नायनानै लाबोदो आरो बेबायदि थाबाय थानोसै ना नोंहाबो सोरखौबा सिरि सिरि मोजां मोनखोमानानै दोननाय दङ सोरबाफोर दङब्ला खोन्थानानै लाखादो जाम्बालाय नङाब्ला बिदिनो थालांसिगोन नोङो उनाव हले सिख्लाफोरजों बासिजागोनबो आं दानो हाबा खामालै बाजै नोंनि आखाइनि संनाय खुरनायखौनो जानो हायाखै जाम्बालाय आं दानो हाबा खालामनांगौबा नोंखौ एदावनो मोननाय नङा आरो हारसिङै उदां उदां बेरायनोबो मोननाय नङा मिथिगौ नों बाजै आंनोबो लोगो नांसिगौहाय जाम्बालाय न'नि खामानिफोरखौनो हारसिं मावगो हाया हाया मोनथारबाय आं नुवाखै होनबा नों हे मा लोगो नांलायगौब्रा नोंलाय आंनो लोगोखा माथो नोंनि गाबोननिफ्राय खोन्थाल' नों मा मावनांगौ आं मावनानै जोबगोन थांसोनि आंहा गोबाव जाबाय जाम्बाबो जाम्बा महा जाम्बा मा जाबावगोन बिजों
बिहामजो आइ दिनैलाय दैमालुआ नोंनाव फन खालामाखै नामा? खालामदोंमोन आयै दहाय फुङाव खालामदोंमोन आं रायज्लायनो मोनदों। ए माबाहाय आइ आं दिनै हराव दैमालुखौ सोरबा सिनाय मोनै सिख्लाखौ हाबा लानाय सिमांसो नुदों आं। मा? नंगौ आइ। बिदि जायोबोला आं थांनानै थानो हानाय नङा आयै। सिमांसो नुदोंहाय आं आइ सिमाङालाय मालाथो मोगथां जानाय बिखौनो गाबो दा गाबसै आइ। बिनि फन बिजि मोननाय आरो नोंनि सिमां आं गिनायसो मोनदों आयै। आयै नोंनि सिमाङा जुदि मोगथां जायोब्ला आं मा जागोन आयै? दैमालुआलाय हामाब्लाथ' सुटि मोनगोननो न'आव फैनो। ओइ आदाया गाबोन फैयोनो मा जानला मानला सावरायलाबायबाय थादोंब्रा नोंसोरलाय? हा सिमाङालाय मा जानला मानला नुखागोन ना? सिमांनि बाथ्राखौनो लानानै बिदि दुखु खालामबाय थाबाय मा इसे जाम्बि जाम्बिब्रा नोंसोरलाय। है नोङाहाय आगै नोंनि आदाया दिनै 1 दानानो जाबाय मोजाङै रायज्लायिया। कल खालामब्लाबो खालि बिसिल' मोनो बेनिखायनो आंनि गोसोआ दुखु मोनो। मोननायालाय मालाबा मालाबा आंबो बिजि मोनो बिनि कलखौ नाथाय आं बिदि सानद्रायाखै। हा गावसोरनि डिपार्टमेन्टनि सोरबा लोगोफोर फन हरबाय थायो जानो हागौ बेखौनो मा इसे जाम्बि जाम्बि नोंसोरलाय। थां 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 साहा कापसे फुदुंनानै लाना फै लोंनिसै। हाब माखौथो गाबबाय थाखो थांद' फुदुंहैदो। र' फुदुंनि आयाबो साहाखौ लोंगोन ना? दे फुदुंहैथां एसे लोंगोन। आइ नों बहाबा थांनो ओंखारदों नामा? आयै आं रङियायाव थांना फैनि। रङियावलाय मानो? दा बेलासियावनो दैमालुआ फैखायोब्ला गाबोनफोर सानैजों ज' थांनो हाया होमबा? दैदेनखौसो लानानै थांनो नागिरदों आं पार्लाराव। दैदेनासो बहाबा थांगोन नामाथाय? थाङा थाङा मा रङियायाव पार्लाराव थांनो? थांजायो आंनो हले गस्ला लंपेन्ट बायनो फैसा होनांगोन दै होमब्लासो दोनलांगोन आङो। जागोन दे जाम्बा गथ' थां ओंखारहैदो थां थां थाब थांब्लासो दा थाब सफैगोन। आंखौ न'आव दोननानै आरो नों दा थांफिननांगोन नोंनि आदाखौ लायनो। जागोन दे हा आदायालाय खैथासोआव सफैगोननो? बेलासिनि 5 बाजियाव सफैगोननो। हा बिदिब्लालाय दिनैलाय मानो थांनो रङियायावलाय? गाबोनफोर थांबानो जायोना। खानायबो जानो थांनो आं मयना बिउटि पार्लाराव। औ बुजिबाय आं आदा फैगोनखाय देलायनो थांनोसै। दे जाबाय दे थां ओंखारहैदो थां। दे दे बिहामजो आइ
थाबनो फैफिन दे गोबाव दा खालाम जागोन दे आयै दे होमबा आइ आंबो गामिथिं बेरायना फैनि बाजै बाजै फैदो र' थांनोबानो एसेबां आथुर नै थांगौ गाखोदो थौ सालायदो बाजै सफैबाय औ दे जिराय बाजै दासान्दि नोंनियाव खबरा माबायदि सोलिगासिनो दङ मोजाङैनो दङ आगै माबाहाय आगै आंनि खानायखौ एसे स्मुथिं खालामना होनांगौमोन बेनिखायनो फैनाय जाबाय नंगौ नामा नंगौ औ ओइ मेडाम ओरैबायदि समायना नुनाय खालामना हर मोदायजो बायदि नुनाय बायदि औ दे मानोना बेना एक्टरा दिनै फैगासिनो बिदिसो फाग्लाया बाजियासो मालाय खाफाल मोजांहाय आर्मि हौवा मोनदों खाफाल मोजां ना गाज्रि बेखौ भगबानासो मिथिसिगौ आरो आंनिया जियानो जाया मानो नाथाय जोंहा नै आगैनि हाबायावसो नोंसोर देलाय होनो थांथारनांगोन दे आगैमोन जागोन दे बाजै खबर होब्लानो जाबाय औ जागोन दे आगै औ बाजै जागोन दे नाथाय आगै स्मुथिं खालामनायावसो रांफोरा बेसे बेसे लायो बेखौ सोंनायानो जायासै बाजै नै बेवहायनो लिरनाय दंखायो गासैबो प्राइस लिस्टआ बेवहायनो दंखायो नों नायना बेसे रां लायो लादोलै बाजैखौल' समायना खालामनानै हरदो औ जागोन दे समायना जाथारगोन निता नै बाजैनि खानायखौ स्मुथिं खालामना हरलाय फ्राय मेकआपबो खालामना हर बाजै बैहायनो जिरायहैदो दे जोबोद समायना नुबाय माथो मयना मेकआप स्टुडिअ एकाडेमि वा मोजां मोजां जोबोद मोजां थांसै आदाया नेबाय थागोन थौ बेसे जाखो आगै 5,000 दे होदो दे बिदिब्ला औ दे बाजै थांदो बिदिब्ला
आयै हाब बहा थांखोब्रा मानसियालाय बारिफोरावसो दङदां आगै थां नों नोंदाखौ लायनो थांदो नै समाबो 5 बाजिनिसैयानो र' बिदिब्ला खानायाव सोबना फैनि आं बाजै नोंखौ हले दिनै जोबोद समायना नुथारबाय आदाया दा हले सौफैस्लाब मोनि जाम्बाया जालायबाय बेना नोंखौ बिसोरलाय दाबो सफैयाखै नामा मानोथो एसेबां गोबाव जाखो एसे थाब फैब्लानो जायो सासेखौबो दा लायनांगौब्ला मालाबानो सफैखोमाना दं माथो बावाखै आयै दानिसो सफैखादों बिहामजो आइ हा खानायखौबो बेफोरबायदि खालामना लानो हायो आइ हायो आयै दानि जुगाव सिदा खानायखौ खेंख्रा आरो खेंख्रा खानायखौबो सिदा खालामनो हायो बेयो गावबा गावनि गोसोसो बिदिसो नंगौ आयै बिसोर सफैबाय जानांगौ नों सफैबाय आफा आयै आं सफैबाय दे जागोन दे आयै मोजाङैनो दंना औ मोजाङैनो दं आफा अनु दै गिलाससे लाबोनाय दै गांदों आंखौ न दैया थां नों आखाइ आथिंफोरखौ सुनानै लाहैग्रोदो थां थांनि आफा हा माखोथो नायगोमानानै थाबाय थाखो आथिं आखाइ सुनाया थां आथिं आखाइ सुनानै दसे रेस्ट लादो थांनि आइ आदाया बाजैखौ नायनानै बावगोमादों थोद जाम्बा आं दहायनो बुंखादोंमोन ना आदाया नोंखौ नुब्ला बावगोमालायगोन होननानै आरोथ' दाहाय जाम्बाया जाखांफैलायबाय गोदाव सोरावनो लाजियाबो लाजिया आरो नोङो बिदि बुंनो
दिनै मा गोरोन्थि मावफ्लांखो अनुनो खिन्थागोन ना खिन्थाया जाखो दालाय न' तावेला आथिं आखाइखौ हुगारनानै लादो मानसियालाय मा सोलायना थाजोबखोलै अनु आंलाय मा सोलायखो सिगां जेरै दं दाबो बिदिनो दङ नाथाय आं नोंखौसो सोलायनाय बायदि मोनदों आं मा सोलायखो अनु थौदो अब्ला दसे रेस्ट लायनोसै उनाव मोजाङै रायलायसिगोन आं दा मा खालामबावनो खोन्थाब्लाबोथ' अनुआ जोबोद दुखु मोनगोन आरो खोन्थायाब्लाबोथ' जानाय नङा बेबो फन हरगासिनो दङ मा खालामगोन आं दा आं खोन्थानायनि सिगां मिन्थिग्रोनांगौबाथ' बांद्रायसो दुखु मोनगोन उन्दुनायालाय मा उल्थां फाल्थां जाबाय थाखो नोंलाय ना देहाखौ बोरैबा मोनदों मोनाखै जेबो मोनाखै होमब्लालाय मानोथो उन्दुनायालाय उल्थां फाल्थां जाबाय थाखो खिन्थानानो लानोसैलै आं सोरनिबा कल फैबाय थादों मानोथो मोजाङै रायज्लायना खोन्थाहराखै नों मोजाङै रायज्लायनानै खोन्थाहरबानो जायोना सोरनोबा आर्जेन्ट नांथारगौ जादोंबो जानो हानाय ना नों रायज्लायाबा आं रायज्लायहरनोसै नाङा आंनो रायलायनि आंहा माबा मोनसे जाना दङ अनु आं नोंनो खोन्थायोब्ला नों आंखौ गाज्रि सानगोन साननानै आं नोंनो खोन्थानो हायाखै मा बाथ्रा जागोन आंनो खोन्थालायनो हायि मा जादों बुङा मानो रागा जोंनो आं आरो सोर बार बार कल खालामबाय थादों बेनोथ' जादों अनु आं दिनै नोंनि आन्दोआव थानानै सासे सिख्लाजों मोजां मोनलायदों मा आरो आं बेजों देहानि सोमोन्दोबो लाखिदों मोजां मोनलायदों आरो नों बेजों देहानि सोमोन्दोबो लाखिबावदोंसो नंगौ अनु दैमालु आंनि अननाया थोआखैमोन नामा आं नोंखौ अननो रोङाखैमोन नामा आंखौ मानो बेबायदि आसखान्दा खालामखो नोङो आंनि अननायाव मा खमि दङमोन दैमालु नों आंनि अननायखौ मानो एसेबो बुजियासै नों आंनि फारसे मानो एसेबो सानासै नों आंनि फारसे मानो एसेबो सानासै आंहा मा जानांगौ नों आंनि फारसे मानो एसेबो सानासै आंखौ निमाहा होदो अनु नोंनि अननायाव जेबो कमि गैयामोन आंनो गाज्रि अनु नाथाय आं बेखौ गनायना लानो हानाय नङा दैमालु आं बेखौ माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा आं दा मा खालामनांगौ अनु नों बै सिख्लाखौ गारनो नांगोन आरो गारनो हायाब्ला नों आंखौ गारनो नांगोन आं सहायनो हानाय नङा दैमालु आं सहायनो हानाय नङा आं बेखौबो गारनो हाया अनु अब्लालाय बे नखराव आंनि मा गोनांथि दंबावो अब्ला बे नखराव आंनि मा गोनांथि दंबावो आं बे नखराव माबोरै थागोन
माबोरै सोलिगोन आं बे न'खराव थानो हानाय नंला दिनैनो दानो बे न'खरनिफ्राय ओंखारलांनोसै आं दिनैनो ओंखारलांनोसै आं अनु आं नोंखौ बेबायदि थांनो होनो हानाय नङा आं नोंखौ बेबायदि थांनो होआ आं गावनि थोरसिनि ओंखामखौ राननानै जानो हागोन नाथाय नोंखौ आं माब्लाबाबो राननानै लानो हानाय नङा माब्लाबाबो राननानै लानो हानाय नङा दैमालु नों बेखौ गारनो हायाब्ला आं आरो बे न'खराव माबोरै थानो हाबावनो माबोरै थाबावनो आं आरो बे न'खराव थानो हानाय नंलिया बिहामजाय बहा थांनो ओंखारदों नों बेग लानानै आरो नोंनि मेगनाव मोदै मा जादों आयै बे न'खराव आं थानो हानाय नंलिया बे न'खराव आंनि गोनांथि गैलिया आयै बे न'खराव आंनि गोनांथि गैलिया मा जामारदों आइ मानो इसिबां गाबखो ना दैमालुआसो नोंखौ माबाफोर बुंदों नामा आइ बुङाखै आयै जेबो बुङाखै आयै आंनि दुखुखौ नोंनो माबोरै खोन्थानो आं आयै आयै नोंनि सिमाङानो दिनै मोगथां महर लाबाय आयै नोंनि सिमाङानो सैथोमोन मा बुंखो दैमालु मा खामानि मावनांगौ मा खामानि मावखो नों गथ' आं नोंखौ बेबायदि जादों होननानैसो एसेबां खस्थ' खालामनानै फेदेरदोंमोन नामा हो आयै नों आंखौ निमाहा होदो आयै आंनिनो गोरोन्थि जाबाय आं मावनाङै खामानिखौ मावफ्लांबाय आयै नों आंखौ निमाहा होदो आयै आं दिनै जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आयै नों आंखौ निमाहा होदो आयै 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 अनु नोंबो आंखौ निमाहा होदो अनु आंनिनो गोरोन्थि जाबाय नों आंखौ निमाहा होदो आं दिनै जोबोर गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नों आंखौ निमाहा होदो अनु बिहामजो आइ नों जोंखौ आरो बे न'खरखौ गारनानै थांनो मोननाय नङा बियो जुदि थारैनो बै हिन्जावखौ लाबोमारोब्ला बे न'खराव जायगा गैया बहा लाङो लानानै थाहैथों थेवब्लाबो नों जोंखौ गारनानै दाथां आइ नों थांनो मोना मा जादों बाजै बहा थांनो ओंखारदों हनै नोंनि नोंदा मोजाङा सोरबा सिख्लाजों गोसो थोलायदोंनो मा बेफोरखौ मा बुंदों आयै आदा बेफोरखौ मा खोनानो मोनदों फंबाय आंनिनो गोरोन्थि जाबाय नों आंखौ निमाहा होदो फंबाय गोरोन्थि नङा आदा बाजैखौ आलाय सिलाय खालामनो मोननाय नङा महा गिदिर पाप नांगोन नोंहा मानोना बाजैया जोंनि न'खरनि माइनाव बायदि
बि बाजैया गैयाब्ला साननानै ला बे जोंनि न'खराव रावबो गैया मिथिगौ नों आदा अनु नों बे न'खरखौ गारनानै दा थां नों सोर जा बुङो बेखौनो मानिनानै सोलिगोन आं हागोन नोङो बे सिख्लाखौ बावगारलांनो बुं नोङो आइ आरो फंबायनि सिगाङाव हागोन आं बावगारनो नाजागोन नङा नों हानाय नङा आंहा नोंनि सायाव एसेबो फोथायनाय गैला नों बावगारनो हानाय नङा आं नोंनि खर' दांना समायलायो अनु आइ आरो फंबायनि सिगाङाव आं दिनैनिफ्राय आरो बेबायदि खालामलिया आं बेफोरबायदि गोरोन्थिखौ माब्लाबाबो मावलिया नों आंखौ निमाहा हो अनु आं बै सिख्लाखौ बावनो नाजागोन आं बै सिख्लाखौ बावलांगोन नाथाय आं नोंखौ बावनो हानाय नङा अनु बाजै आदा थांदो नोंसोर सिङाव थांदो नोंसोर सानैबो गोरोबलायनानै सनानि संसारखौ खुंफिनदो गोरोन्थिया सानसे बयहाबो जाखायो नंगौ आइ गोरोन्थिया बयहाबो सानसे जाखायो थां आइ न'आव बेगखौ सोहैदो थां फैदो अनु फै न'आव फैदो सना